Yes. बेसे गोबावसो थैगोनलै आं थाबथासेया थैनायखौनो हमदो दे उन्दुबाय नै मेगन मिसिबायलै गुड नाइट देनां आंखौ बिदि बुथारगोन नामाब्रा ओइ हामा थाब थैलिया आङो बाब्राब होबाय थानांलालै हख्लायखादो थैसिगोन थैनांगोन माबाखाबाय आलो गोजोन सानसे थाहैदोलै नों अख्रांसेयाव सोरगोआव मानो फुदुंदों बेखौ सोमोन्दैखौ माबानोसैब्रा आं फुनसै दै नांगौलै हिस्रि Oke. सना दं नामाब्रा माथो सना बायसा जोंलायदो बाल्थिङावलाय सायाव लाङाबालाय बि दावा लाना हा Hey, what the place? Malah kopi kamu lah, muli-muli nani. Acikku sumber, sumber, cahil dah. Macam tu. Udah nak mana? Kau senang kau kan teranda. Nak kau berdiri jatuh. Tak berani bulan juga. Bara kau senang boleh sih. Ekdom beruna bisa kan masih bah. Romba, mesti usah lagi deh. Lagi dan nami. Transfer sekali. Ayo ni kau dah ni. Ini harga sama mungkin jago macam satu ni kisah sana ni. Wih. Nang ya. Lai bilai nanggo, lai bilai. Hei, tan pui. Hei, ma muli-mulin bet hebra amalan kopi. Anak kul. Ini harga kayu kilo lang. Boria slowly. Tata bulan wili dah mau wili aku ni asal ni. Bulan tu kayu. Muli boria. Tata. Betul. Iya, kisah nak mula. Yang aku kali, berni. Kita mama ini appendix ada mana? Mana? Appendix ya, appendix. Dekho. Sahaja sunnah saya baca ni, mana lihat dari sana. Aku bisa ikut ni mana, macam ni. Pakistan kayaknya. Aku dulu ni tu habis ada.
हाब माथो मोदोम गुफालायदों बयथ' गिदिरलै दाउआ हले मुलि सिख्ला गोजा जिनिर फुनाय खानांगौ माबाखौ आयोलै वास ब्रासा जों बोरायसो जागौमोन गोबावद्राय सोमदों नामारा रोङा नङा बिदि जाद्राया अदिसो फैयोब्रा सोमनो रोंथारा दायो दसे थायोबाव लेखा बायनानै लाइ बिलाइ लायनाया सोरनि फुल बोखांनो हाया नामा लायनो ओमफ्राय थब राखांलायनाय दै जानफैखाबाय जामालाय सावस्रलायगोन नामा सावस्रुबाथाय साफा जागोन खोमा र' सावस्रि जायो सावबा बनथ' फैजाबो दसे ओइ गोजान नाङा दे गथायदों जेबोखौल' गारथों मोजां हा मिथिखादां ओइ मिथिखादां जेबोखौल' गार जेबो गोजानखौ गथा संगोन गथा संना जागोन बेखौ मा होनो खिदु This is called दाउनि थाफ्लि ओमफ्राय बेखौ This is called बिखा आदार जमा जाग्रा बडि सिक्स पेक जाबाय दे नोंनि खामानि जासै जेबो दुखु नांला खारबाय आं माबा जाला जोब्बाय नै दाउनि खिया लादा खाफाजोबथारो दैलाना फैसा जाबायलै जायखिया रुनानै दि सावस्रुबाथाय एसे साफासिन जायो आरोना मोदोमो बिदि मानसिफ्रा सावनायासो मोदोमो ओरैनोलाय गामिनि मानसिखौ मानो बिदि खालामो गामिनि मानसिखौ मानो बिदि खालामो हा बायखागौमोन आं आराम नायनोसै गामिनि मानसिखौ ओरैनो गोब्राबलै जाखाराखै मोनलायबावो बेखौबो
खिबुखौनो माखोब्रा दाउलाय अरा जाथाराखैलै गोमोहां सिख्लाखौ बोरै सिनायखो बिलाय दय नुखानाया आं नुवाखै सिनाया जायो गोजा गोजाया गैलानो आरो थैजोब्बायना इयो दा सावनायाव बेलाय अरा मोजां जोंदो साव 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 जाबायना दामब्राफोर जाहांबायमोनलै लकेल सोर मिथिबावोमोनब्रा बयलार होननानै ना खिफि मोनांजोबबाय दा फाग्लासो खिफियासो दाबो दङ स्पटफ्राव गावनो खिफिना फैदों खोमा आरो गल नै जोंनिफोरा गैला नांबाय नङा खिन्थु Itu waktu itu kami apa sih nggak sih? Baru tuh kayak oh, kalau terhais nama. Dirian. Oh. Udah lagi. Karung kau bisa sebenarnya. Malah soalnya tak final sih. गोथाव मोनामबायलै मोदोमो आंहाथ' गन्थंआनो खामानि जाया बिदिस' मोदोमनायखौ मोनाखै आं गगा मोनदोंना ini ang maning boy itu nangan siap nanti nah jadi जाबाय मा दाउ जाखो इयो लकेल थैखौलाय दं थै लकेल दाउ जाबायब्रा सय सन्द'खौ हाख'नानै लकेल हो हैस लकेल बेखौ नुखादो बारा गिदिर नङा गथा फुना माइखिनिखौ ओंखाम सोदो
Bisa hasil. गथा जानो लुबैदोंबा बानाय इस्ट्रिखौ बानायनो हागोन दा मोननै खालामनाय जाबायब्रा बे गोदादलै गोदादो खोमा दानसै होनबा जेखौ बाथिखौ लाबाखै देखि खालामदा बेखौथ' हमाखै जोबोद बुस्थु माने फैबायानो ग्रथलायनाय मा खालामदों नोंलाय दावखौबाय थानो बायला मालाय नालाय मावदों खि दं मिउजिकखौ माने होयो सल'खौ फैथ'वाखैनो पेन्स दामना होनोसै दा बेखौ ओरैजाय ओरै दामना होनोसै थ'थ'खौ साहाखौनो नायनो गोदाग्रानिखौ बिसोरखौ लाखौ हरलाया मानो मानसिखौ गोदाग्राखौ रोंथारा केमेरामेन जानो हानाय नङा इयो रायलायनायखौथ' इसेबो होनो हानाय नङा इयो मावलायलै ना दाउखौ मार फाल्थु नुबाय आङो दाउआनो फाल्थु जाबाय थैखानाय मालानो बिगुरा थांफाबाय माथो दुंदों थैनायनि गारो नामा फैसानि बासो गारजायालै बोरै खालामोमोन बिदिखौ गुरुजोबसिनलै साइन थुलुखौनो गाराखै साइन थुलुखौबा दं गाराखै ओइ नै पाइप नुजादों रावबो फन हमालै दा मिउजिक केमेराखौ साइन दं दा बिदि माने मwnjang नङा बिदि जायो खिथुनिया नुजागोन भिडिअ भिडिअ लागासिनो lwgw दाउखौ नुवाखै आं जागोन बेखौ खर'खौ राजा जागोन नामा नांलाजोब्बाय दुरबललै देहाया रेजेंखायसो होला जालालै नै दाउ गोदाग्रानिया खिथुजों माने थै ओंखारलाबायदों गाइस बे गेदेरद्राय थांबाय हाराया फिसा फिसा हाराखै
फ्राइड राइस बानायजोबनोसै फ्राइड राइस बानायजोबनोसै दे ओंखामजों लोंनो साबि बेदरा आवलिनानै आं ओंखाम गोजाल' थालाबानो जाबाय नंगौ ओंखाम उखैदों इखौ मा खालामगोन इखौ होगोन सावनसिखौ सावगोन सावगोन गारलै आसुखौ गार दानबसोलै जोंफोरो जेबो गारा फिसाफोर गथों नङा गोदानै बेथ' दे जाबाय जाबाय बरिया दंबावो मोनसे गोदालै बुंब्रा फिसा फिसा खांजोब्बाय लायोना दोनदोलै ओंखाम उखैबारबाय होख्लायनोसै दा खांख्राइ रासिसो माबाफोर देनांगौ नामा माबाफोर दं मस्ला दं संख्रि सिखाबला बिफा बेनिसिनि मेला जाना दं सामब्राम थाइसेल'गोन थाइसेल'खाबा गाइसनि नाय सामब्राम थाइसे होनोना सामब्राम थाइसेल' होआंदों थाइसे होनालै माथो न दरसे आदसा सामब्राम नालाय बेबो फिथाइना खेलायलै सिखाया नों इनि नंगौना नङा माने बुहुमनि नंगौना नङा थोनफ्लांदोलै फैनायनि मानसिया हिरास नामा इयो आं मा होनदोंमोन मा होनदोंमोन थाइसे ना थाइसे होनदोंमोन सामब्रामखौ बेखौ दरसे अके गाइस सरि थाइसे होनफ्लांदों लावदुम नाङो नामा लावदुमसो आं लावदुमा भाइरेल जागासिनो सोर लावदुमद्रायलै गेमस्रि थाबाय थाग्रानोलै माथो गोदानायनो माने मोखांखौनो नुथार गोजाखौ नांगोन नामा आरो गोजाया बुरजाबाबो जागौमोन गिदिर माबानो नालाय माया पियास दसेल' गय खिथाखाया सोला खारै होदेरबाय खिथाखाया माने आं लानो सोनो होदोंमोन बेखौ बावदोंमोन दाथ' सोलायनो फनबो हमाखैबा जागोनलै गाइस नाय मासे दाउ थावा नै 10 थाखानि नाय सोलानाय मोनसे सिरु मा जागोन ओरैबायदि गोरिब इनोथ' होननांसिगोन नांगौआनो अके जालाबायनाय माबानि बायदि देम्फु बोनाय बायदि सिरि थाखानाङा ब्लेब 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 होबाय थानांगौ थावबोला हो थाव एसे नांगौमोन ना जागोनलै बुरजाबा जागोन टेनसन गैया मोनो अबे बेदर टेकलाय बेसे बुरजा बुरजायानो होमबा थोगोन इयो बे गोजौआव फंबाय जाला नालाया बेदरखौ देखायदोब्रा बेदरा नै मासे दाउ थावा नै मानसिखौ लाना होदो ले मोजां माने आं दानि माबा सुदोंमोन आखाय मामालै खासिथार लांजाब्रा
Apa mana? Ano na mo sama ni? patah juga ini siswa patah Siru. Pan lo jangan makan. Jangan deh siru. tuh hati itu kena kau kena pun itu mana mesin No. Ini lagi. Sangat kuat. ini lihat nih Kalau itu kita kau jangan mana itu. Legal sih legal. Aluan. Aluan. kau ini kan mau buat aku itu gimana harus itu kemana ini tahu nih itu kan sih Kenapa? season itu kami senang malah ini senang itu sudah kelam asyik nih Asli udah no. tahu deh di asyiknya bukan anak sih oh Ibi bos ledu. ini orang ini mungkin ini dong saya lihat di sini sih ini di sini kan nih Tuh kayaknya. Coba lu buka kali. Nagon. Ojuk ni. Itu konjek ni. Ala itu. Lalu buset mwnjang. Nanti aku mau coba ya. Ini sudah jadi. Kan dia lupa apa? Ini juga nggak nih. Ini gede. Kamu nak pol kan? Ini lagi di situ. Ada yang lagi. Tapi belum ada. Ay jira na. patah mam le awsti kopsi batun degra hujjawali kudu naik betapa belik nuina sulkan itu batun denaikau Game dah ini. Bisa ada game lagi tadi. jibu dengar mudah-mudah lah tadi Doi gerang dia lagi. doang mana apa ya kita uhe ini kurang Oh, nak tahu ni. dia ni itu uhe itu tadi uhe itu Ni, orang si. orang jauh lah nak pasang kami si kamu sini Orang ni jingdeng. Itu tu. rumah kita ni mana benda Ui, okey. oh kili Mana aku itu yang ni sedang. orang ada jindul anggur Itu tu baik. dia benar dari dulu
दै होनांगोन होनांगोन दै होनांगोन दै होआबालाय माबानाय नङा साधारन है बयलारसो लै थाबार जाजायोब्रा बुरिखौनो Are you comedy me? arwinw होनांखालै सोरैसो लकेलनिखौ होदोंमोन खोमालै आलुसो दं खामदारेबा बोरैबा जागोन अनला खामसै दै होनांसिगोन एरनानै खनसे आलु बिदै दागोनखा सोनसिगोन नोंसोरो दैया मोनगोन नामा हेल' पानि हेल' दे नालो बारा बुरजा होनाङालै मोननायनिब्रा हाग्रानि बायदिसो नुबायलै बेदरखौनो माबा नेवलायफोर Ora nar. नेवलाय जाहा मालाय Kontong habisबायलै आलौआ थाहा फैखौ बोरै हागोनलाय थाग्रा मानसिनालाय मा गाबखोलाय दाउआ हमदों खोमा लाबाय थागोन बेखौ माथाय मिर्ची पाउडार मीट मसला गरम मसला पाउडार खा ना देलाय नाङा फिसाद्राय जागोन एसे गिदिर थाबोनांगोन सेखादा स Boriya नै मोनथाम मस्लाखौ होगोन जोङो बेदराव
또 신혼지. Tinawon işine. Şey. Kagak kagak yo. Orang nggak lu dah, orang geran ini. Ini pon kan sih nggak ada, deh. Rana berus aja. Bisa nggak orang ada. Mayo. Orang nggak ada sih. Orang Ini tuh kayaknya. 시간 안 해진다네. Beli sampai ini kita apa? masih bangkebra, masih homra. 프리 홀레. Habis nih coy. 송크리 낭네 낭네. 예. Orang baru. 상라. 나호. 뭐나. 신나게. Magamin bonnie. 잉크 니 잉크. Yang kerada, masih kham. 시라나 브라나 말르나 보좀 시나마. Tunggu. Boleh. Kalau bisa dah mulai dah. Tersaksi no. Munafik. Siapa bro? Ang saksi batu tu bro saksi. Kalau bang sakini. Nanti subiur gue beli nih. Deh, kasih butuh sih. Ini beli kasih udah kita nama. Free labai. Order. Ruslu mengendali. Torshor bra. Tangli apa sih? Mwnjang form. Ikuna hara korna. Hara nengali nih mwnjang gue jalo ye. Bigur korle. Action for action. Bika dana bika. Oh hor. Ah, research tu moni. Ih lu nak. Bau dong nang. Karena ini. Jabai na ke tau pitura. Orang kemana lama ini datang mulai. Aku kamu. Itu mata lagi. Itu mana itu apa nih? Tak kasih. Bocah ulang itu. Ini. Jadi apa? Ini. Kenapa? Kenapa makanan? Isi kurang mau tu mah terus ke. Itu jatuh lah. Saya juga alun. Itu dia ni. Oh, jabai jabai. Itu apa yang betul ni? Kan berapa jabai nak? Kalau kang nasa jabai nak, mungkin kau pun alun no. 그 카페 와. 이사. 나가요? Nonton kan dende. Jadi. Nam MIJING'R ba? Jangan bro. Bang dan. Mana mwnjang? Apa yang ngalasin hasil?